BPF long live, long live, long live. Kumur Narjari Jindabad, Jindabad, Jindabad. Kumur Narjari Jindabad, Jindabad, Jindabad. Kumur Narjari Jindabad, Jindabad, Jindabad. Agana Noilari long live, long live, long live. Zindabad. खुलुमबाय सिबिनां रायजोफोर आरो माय डियर जिबि ब्लग फेमिलि इन्ट्र भिडिअआव जायखौ नुदों बियो मागुरमारि प्राइमारिनि सिङाव थानाय हाखरबारि ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि जनजातिनि सुबुंफ्रा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै 201 जन 201 व्यक्ति रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफआव हाबफैदों, बिजेपि दोलोनिफ्रायबो बिपिएफआव हाबफैदों। जेरावखि नाया बर्तमानाव बिपिएफ दोलोआव हाबनायखौ जों ससियेल मिडियायाव नुनो मोनो। नाथाय नैबे दहाय सिनारि होनाया बनरगाव कन्स्टिटुएन्सिनि आन्डाराव मानगोनां केन्डिडेट प्लास गार्जेन श्रीजुत कुमुद चन्द्र नार्जारी बिथांनि गाइडेन्सआव बे जयनिं हाबाफारिया जादों आरो बिथांखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा लोब लोब फैगासिनो दङ बेखौ जों नुनो मोनगासिनो। बेजों लोगोसे सावरायनांगौ खोथाया नैबेबो जे थांनाय समफ्राव दुलाराय बर' फरायसा आफादाबो इउपिपिएलजों लोगो लाफादोंमोन, बिजेपिआबो लोगो लाफादोंमोन, माखासे बक'नि ग्रुप एनएलएफबि बिथांमोनाबो लोगो लाफादोंमोन, गबिन्दनि ग्रुप बिथां सारनि ग्रुप एनडिपि बिथांमोनाबो लोगो लाफादोंमोन। नाथाय नैबे समाव आलादा आलादायै खारनायखौ जों नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौबो रायजोफ्रा जोबोद सोंखारिदों थार्मेल पावार प्रजेक्टखौ हेफाजाब होनायनि थाखाय। रायजो राजानि इमोसन्सजों रायजो राजानि मोन्थाइजों गेलेनायनि थाखाय। अब्ला दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन, जोबजासिम नोंथांमोना थाबाय थाबानो जाबाय। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव रायजो राजाफ्रा मा मतामत होदों आरो थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै रायजो राजाफोरनि डिसिसना मा। लोगोसे गुबुन गुबुन आफादफ्रा गासिबो फ्राय नुजाफैदोंआनो। आइजो माहारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। आपनालोके महिला सकलक यात जोआ राय सकलत লগত डिसकाशन करा आपनालोके मिडिया द्वारा देखेबोले पाइसे। दा बेखौ जों बुंनो थाङोब्ला खबगले अनलि एबसुआल' बेवहाय रायजो राजाजों रायज्लायहैयाखै, बेजों लोगोसे मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बेयाव रायज्लायहैयाखै। मोननैल' थारसै, इउपिपिएल आरो एबसु बे मोननैयाल' बिथांमोनजों रायज्लायहैयाखै। बेनि बाखिखिनि आफादफ्रा रायजो राजाफोरजों रायज्लायगासिनो दं। दा अब्ला सासे आइजोआ बेखौनो दुखु मोननानै जोबोद दुखु मोनदों आरो रायजो राजाफोरनि डिसिसना बे जाबाय, जोंनो साख्रि थाख्रि नाङा, जोंनो बिथांमोननि होनाय जबखौ नाङा, जोंनो हाखौसो नांगौ आरो बे हायावनो आंनि फिसा फिसौ बिमायं फिसायं इयायं गासिबो फ्राय सुबुङानो आरो बेजों लोगोसे एनसेस्टर आजै आजौनिफ्रायनो बियो फैनाय रायजो जाबोनाय बेयावनो। दा बेखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा डिसिसन लाजोब्बाय, हगारनो हानाय नङा हाखौ थार्मेल पावार प्रजेक्टनो। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनि सुखु दुखुआव हेफाजाब होग्रा आफाद होननानै बुजिनानै लायोमोन रायजो राजाफ्रा। नाथाय दिनैनि समाव एथ' दुखुनि समाव हा सेखौ जाहां समाव दुलाराय बर' फरायसा आफादा थाङैया रायजोफोरखौ सोमोनांहोदों आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बुंनो गोनां जादों। हयथ' आसा दंमोन बिथांमोना मोनसे निउट्रेल आफाद हिसाबै रायजो राजाफोरखौ बासायगोन, बे मोनसे गाग्लोबनायनिफ्राय बासायगोन होननानै, नाथाय बेबो जायाखिसै।
आरो बेजों लोगोसे प्रमद बर' बिथाङा गावखौनो बुंनानै लायो रिभलिउसनारि वेबनिफ्राय फैनाय जांख्रिथायारि सानस्रिनिफ्राय फैनाय होननानै हारिनि सेन्टिमेन्ट गोनां बेबादि सासे दैदेनगिरिया दिनै हारिनि अलखद समाव थाङैयाबो रायजो राजाफोरखौ सोमोनांहोदों, जोंखौबो सोमोनांहोदों। दा अब्ला दिनै मोनसे खोथायाव बुंनांगौआ बेनो इउपिपिएलखौ खुनु प्रकारे रायजो राजाफ्राबो मदद होला आरो इउपिपिएलजों दुलाराय बर' फरायसा आफादा थाफाथारोब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौबो रायजो राजाफ्रा मदद होला आरो दिनै जोंहा एक्स एनडिपि बिथांमोनहाबो आलादा मोनसे राजनीतिक दोलो थाहैबाय आरो दिनै बिजेपिआबो आलादायै गेलेनो ओंखारबाय। अब्ला जों सानबानो मोनो, इमाजिन खालामबानो मोनो प्रमद बर'नि जेननाया रोखाखासै। आगन्तुक बिटिसि इलेक्शनाव प्रमद बर' डांगरिया কোনো प्रकारे जय लाभ करिब নোৱাৰিব এইটো स्पष्ट। मा सानो रायजो राजाफ्रा कमेन्ट्स हर, लोगोसे नैबे आइजोआ मा दुखु मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव नायलांदो, जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। रायजो राजाया गासिबो बेखौनो 100 बार बुंगोन दि जोंनो आदानि कम्पानिखौ नाङा, जों आदानि कम्पानिनो हगारनो हाया। आदानि कम्पानिखौ दिनै जोङो लाबोनानै जोंनि फिसा फिसौखौ लानानै जों माहाय जाहैगोन, माहाय थाहैगोन, मा मावनानै जाहोगोन जोङो? आरो आदानि कम्पानिया होनदों दि जोंनो सासेयाव न'खर न'खर साख्रि बाख्रि होनो नागिरदों, डेभेलप मोनगोन, साख्रि मोनगोन। जों डेभेलपबो नाया, साख्रिबो नाया, जों नायनो दरखार गैया, नाया जोङो जिउ गारगोन बे बाथ्राखौ 100 बार होनगोन जोङो, थेवबो जों आदानि कम्पानिनो हा होनो हाया। आरो मोनसे खोथा प्रमद बर'निसिम, प्रमद बर' सारा दिनैहाय हारिनि थाखाय बर' हारिनि जानानै बर' हारिनि थै दंना गैया बेनाव? दिनै दि प्रमद बर'आहाय दाब दाब जायगायावहाय नुबोगासिनो बर' हारियाहाय लेथेर फिथेर, जेनेबा दुखु, बिमानि मोदै, बर' बिमानि मोदै, दिनै बेखौ नुनानैबो मानो जोंनियावहाय बे कम्पानिखौहाय नारसिनबाय थादों? जों एक्सन गैया दाबो प्रमद बर'आ। दिनै प्रमद बर' सारखौ होनबावो, प्रमद बर' सारनाव जुदि हारिनि थाखाय थै दङबा जोंनि बे हाखौहाय उदां खालामनानै होथों जोंनो। ओमफ्राय बे आदानि कम्पानिखौ जाय मानसिया इउजि सारा होनदों गावनि हायावनो लांगोन, लांथों। इउजि सारा डेभेलप नांगौनो, जोंनो डेभेलपबो नाङा, लांथों। इउजि सारनो गथायनानै हरथों, जोंनिफ्राय ट्रेन्सफार खालामहरथों बे हाखौ। आरो दा मोनसे खोथा, जोंहा दिनै फरेस्ट माबानिफ्राय आब' प्रमिला फैदों, मोजां जादों, जों गासिबो रायजो राजाया मोजां मोनदों। दिनैहाय आबसुनि मानसिया फैयैखौ जों गासिबो रायजो राजायानो दुखु मोनदों। आबसुनिफ्राय दिनै जोंखौ नायफैनो, सोंफैनो जेबो माबायानो गैया। दिनै आबसुखौ जोङो मानि थाखाय दोनदों, मानि थाखाय दादों? आबसुआ गुनि गियानि बेफोर माबाखौहाय माबानो हायो, जेनेबा बुंनानैहाय सर्ट खालामनो हायो, सामलायनो हायो। बेखौ दि बिसोरो फैनानै एसेबो खबर लाफैया, एथ'बां जोंनावहाय दिनै मिटिं खुंगासिनो, बिनि थाखाय दि जेबो एक्सन लाफैया, जों आबसुनि मानसिफोरनि थाखाय एसे माबा मोनदों आरो दुखु मोननाय दङ। नुनो मोनबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।